सर ऑल पार्टी मीटिंग में 7 मिनट्स का बात किया गई था सर। टाइम कम है अभी प्लीज सर। 401 केस अभी विड्रॉ हो चुका है और बाकी केसेस विड्रॉ होने वाला है। फिन खेब जोंहा दिल्लीनि पार्लियामेन्टआव बर'निनो एमपि जयन्त बसुमतारी बिथांखौ जोंहा हारि समाजनि थाखाय बा बिटिआर जौगाथायनि थाखाय आरो बिटिआरआव माखासे गोनांथार डेभेलपमेन्ट जानांगौफोरनि थाखाय बा बर' समाजफ्रा माबोरैबा जौगालांनो हागोन नैबेफोरनि थाखाय आरो बर'नि माखासे जेंनाफोरखौ दिल्ली पार्लियामेन्टआव फोरमायनाय नुदों आरो खुगा बेखेवनाय नुदों आरो बेजों लोगोसे बुंनो थाङोब्ला जोंहा बे बाराव जयन्त बसुमतारिया अर्थात दिल्लीखौ बा दिल्ली पार्लियामेन्टआव सोमावग्लुंबोदों होननानै जों बुंनो गोनां जायो। माखासे गोबांथार बर'नि जेंनाफोरखौ बुफ्रुना होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आसा खालामो जोंहा बर'नि एमपिफ्रा साफ्रोमबो बेफोरबायदिनो बर' हारिनि थाखाय बा बर' हारिया जौगाथायनि थाखाय बा बिटिआरखौ माबोरैबा डेभेलपमेन्ट खालामलांनो हागोन बिनि थाखाय साफ्रोमबो माने सिन्था सरसा खालामनानै खुगा खेवो। बेजों लोगोसे जोंहा नुनो मोन्दों जे जोंहा दिल्लीयावनो जिथुनाखि होम मिनिस्टार अर्थात नखर मन्त्रि होनना बुङो नङा होमबा, बे नखर मन्त्रिजों जोंहा एक्स एनडिएफबिनि माखासे इउनाइटेड फरामनि बिथांमोना गावसोरनि प्रब्लेमफोरखौ सावरायदों। बिथांमोननि केस उइथ्र' जानाय जायै आरो बिथांमोना थार्ड ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि मोननाय मोनैनि सायाव लोगोसे NIA केसाव थानाय बिथांमोननि थाखाय गोबांथार खोथा बायदिसिना सावरायनायखौबो जों नुनो मोन्दों। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ इम्पर्टेन्ट सानना लानानै जोबजासिम नायब्ला निस्सय नैबे एक्स एनडिएफबि बा इउनाइटेड फरामनि बिथांमोना नखर मन्त्रिजों सावरायनायखौ लास्टआव नुनो मोनगोन। आरो फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावो जे आङो जाहाथे एनडिएफबिफ्राबो आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि सरकारफ्राबो प्रमद बर' एमपिफ्राबो जिथुनाखि प्रमद बर'आथ' जोंहा बिटिआरनि CM नङा होमबा, लोगोसे जयन्त बसुमतारियाथ' जोंनि बर'निनो सुबुं, बिथांनि पलिटिकेल हान्जायाल'सो बेलेग जानांगौ। नाथाय थेवब्लाबो बेफोरबायदिनो बर' हारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय खुगा खेवोब्ला निस्सय जोंनि बिटिआरआ जोंखोल माखाल जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया होननानै आं सानो। दा रन्जन दैमारिखौ लानानै गोबांथार बिथांमोना केसनि सोमोन्दै सावरायदों आरो नोंथांमोना खोनानो मोनखादों जे सिगांनि भिडिअ इन्ट्र'आवनो केस उइथ्र' जानांगौआ बेसेबांसिम बा खैजनसो सुबुंफ्रा बाखि दंबावो बेखौ जोंहा नखर मन्थ्रिया सोंदों, बिथांमोना गुवारै फोरमायदों आरो बेजोंनो जाहाथे बेफोरबायदि सावरायबाय थानायनि गेजेरजों थाबैनो जोंहा बिथांमोनहा उदां अख्राङाव बिरनो हायो जेन, मानोना बिथांमोनाबो मोनसे समाव हारिनि थाखाय संग्राम खालामबोनायथ'। बिथांमोना गाव गावनि जिउखौ दोनथ'नानैब्लाबो गुबुननि बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै बिथांमोना जानजि खाफ्राबोनाय मानसिमोन। बेखायनो जोङो अरायसमबो बिथांमोननि थाखाय सिन्था खालामनाया जोङो गोनांथार आरो साफ्रोमबो जोंनि बर'नि लिडारफ्रा जाहाथे बेफोरबायदि मोजां खामानि मावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। Honorable Member Jayant Basumatari ji. जयंत बसुमतारी जी। थैंक यू सर, आपने मुझे बोलने का मौका दिया। बहुत स्पीकर है, काफी स्पीकर है अभी बहुत है। Speaker sir, I am a debutant MP from Kokrajhar, Assam, who belongs to Bodo community 5-3 under the category of scheduled tribes of the Constitution of India. It is a matter of immense pride for every citizen that our Constitution not only serves as a guiding framework to maintain discipline and justice, but also ensures equal rights for all individuals, irrespective of their backgrounds. Sir, human society is governed by 2 fundamental laws. The first is the law of nature, which is inevitable and beyond human control, but always friendly to all creatures of nature. The second is the Constitution, which unites us and lays the foundation for a just and equitable society. As I mentioned earlier, I am from a tribal society. Before the Constitution was introduced into our lives, we followed customary laws that emerged from our tradition and practices. While these laws might appear unorganized and unconventional in the context of modern governance, they are deeply rooted in our way of life and offer accessibility and familiarity to our people. However, despite the Constitution's noble intention and provisions, I must express my concern, sir, that as a nation we have not succeeded in making every citizen, whether educated or illiterate, aware of the Constitution and rights and duties it guarantees. As a result, a significant section of the population feels deprived of constitutional rights, while another
more privileged groups reap substantial benefits from the same provisions. Sir, there is a provision in the Constitution of India that provides recognition, support and safeguards of languages of all native peoples of the nation. Sir, my concern is that hundreds of native languages spoken by the indigenous people do not receive due recognition and support. This tradition, which significantly contribute to the diversity and heritage of our country, remain excluded from constitutional recognition even after 75 years of our Constitution's adoption. While the Constitution explicitly mentions rights in its major articles and various ministries, parliamentary committees and commission have made recommendations to address the grievances of marginalized communities from time to time, the implementation of these recommendations has not been done in full letter and spirit. Sir, in the northeast region of India, for instance, small tribes are the original inhabitants still feel excluded from the mainstream. In my interpretation, mainstream are the people who have better access to the constitution and the laws. However, Please I believe conclude. that, sir. Please conclude. However, I believe that the credible institution tasked with safeguarding the Constitution and ensuring the rights of all citizens, along with the nation's intelligentsia, entrusted with matters and internal security, public grievances and social harmony, may not have Thank you for adequate your address. speech. Sir, Shri Umesh Patel. सर Umesh Patel. हमको मैंने सर ऑल पार्टी मीटिंग में 7 मिनट्स का बात कह गई थे सर. Time Please, कम sir. है अभी. अभी आप. Please, sir. Please 30 सेकंड में कंप्लीट कीजिए. 30 सेकंड प्लीज. Sir, 30 please. सेकंड. Sir, I hope that if the proposed 125 amendment is passed along with the amendment in Article 280, the sixth schedule will be strengthened with considerable financial powers and autonomy to administer governance effectively in the councils. Thank you. Thank you. Shri Umesh Patel. Please, sir. Sir, 1 minute, sir. No, Sir, please. I must Conclude, express please. my gratitude to our Shri Umesh Patel. रिजर्वेशन हमारे लिए रखा गया था 2% में जो एज है, जिसका क्वालिफिकेशन है, जो फिजिकली फिटनेस है, वो लोग चला गया है और अभी 3rd ग्रेड 4th ग्रेड में बीटीसी में भी थोड़ा कुछ एब्जॉर्ब होने वाला है. बाकी सर जितना भी कैडर्स थे एज बहुत बड़ा हो गया है, इनको इधर ही हम लोग करने का प्रयास किया है. प्रमोद बोरो सर जी इसको नेतृत्व ले रहा है, लेकिन शायद आने वाले दिनों में सरकार से हमें और भी ऐसे पुशअप चाहिए होंगे. बस यही बोल रहा था. बाकी केस विड्रॉल का बात हमारा था सर. केस विड्रॉल में 401 केस अभी विड्रॉ हो चुका है और बाकी केसेस विड्रॉ होने वाला है. बाकी 800 sir. नमस्ते सर. तो हम लोग का अभी बाकी है जो नॉन हाइनेस वो 800 है और इसमें कन्विक्टेड डेथ पेनाल्टी है सर. तो इसमें एनआईए का जो है 56 और सुप्रीम कोर्ट का रंजन रेमारी के कुल मिलकर 6, तो लगभग 64 है सर. साथ बैठे हैं ना जी वो वहाँ आने वाले अगले महीने में. आपके समझौते को आगे हम लोग दिल्ली में गोविंद मोहन साहब बहुत बड़े व्यक्ति है. जी सर. वो आया हूँ सर. जी जी आया जो था. लोकल लेवल के केसेस हैं वो हिरेननाथ से डिस्कस हो गए हैं. वो सतत प्रक्रिया है सर, वो हो जाएगा. जी जो एनआईए के हैं और जो इनकी स्टेट के बाहर के हैं जी वो डीआईजी साहब और मैं और हिरेननाथ जी बैठ के अगले हफ्ते. ये तपंडेका जी असम के ही है, मालूम है आपको? जी मालूम है सर. मालूम है ना? मुलाकात भी हुई सर. ठीक है बैठने. ठीक है.